थैयोबो लाजिनायजों मानसिया थैयोबो सिन्थाजों थैयोबो रेलाव वाकनाव दैयाव गुदुंजों सुथानान बेबायदि अनेक किसु जायो लाजिनाया चिन्ताया बेनिखायनो बे चिन्ताखौहाय ज्राब गारनानै इसोर बे नोंनि जानांगौ गावखौ फोथायनांगौ सम्पुर्णयै इसोरा फोथायनांगौ इसोरा नाजावगोन नोंनि बिनायखौ बायराव थादों हटेल गेस्टफोराव नोंसिनि बिनायखौ हायो आरो आं नोंसोरो मिथिनांगौ बेनिखायनो जोंहाय अनेक बिदिहाय दुनियाव फंदों दामि दामि गेलेग्रा फंदों दामि खालामग्रा फंदों आइथिं गेलेग्रा फंदों रोजाबग्रा फंदों गित फैयो बेबायदिनो दिनै जों गोबां मोननो हाया खिन्थु जों नोंथांमोनखौ जोंनि मन्दिराव आयना बादि नुनायखाय जानायखाय आयना बादि नुनायखाय जों नोंथांमोननो मन्दिराव थांनो जों गोरलै चिन्ता लादों दाननो थाखाय नाथाय दानफोरखौ गथायनो थाखाय आं मानोना जोंनि मन्दिराव फरायसा बिथांमोनखौ बिथांखौ होनो एलमस आरिखौ खालामदों बिथाङा जे बेखौ Senior down, customer one, now pull down. जेन' अक्षरनां परबर्ती आरो बिथिं मोजां सुनानै जाहाथे नोंसोर मन्दिरखौ ओंखारो आरो मन्दिरखौ देखिना बेखौ होननानै